London Bridge बड'लेण्डनि लण्डन ब्रिज नै सिबिनां रायजो राजाफोर दिनै आं एसे दिप्लाय बिलो बेरायहैनो सानदों बेयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ बिराद गिदिर बिलो नाबो गोबांथार मोनो बाहाय बेनिफ्राय आंजों लोगोआव दं दिनै जोंहा दिनेश ब्रह्म बिथाङा फ्रान्सआवसो थायो आंजों दिनै एसे बेरायहैनो नागिरदों बे दिप्लाय बिलोआव आरो जोंहा सासे आलासि दंबावो झारखन्डनिफ्राय बिथांनि मुङानो जाहैबाय याकुब टपनो हेलो एसे बड'लेण्डखौ बेरायफैनो फैदों बिथाङा माइआ मोनहांबाय जोबोद समायना रमायना नुयो नोंथांमोनहा नायनो हागोन आरो माइआ एसे मोनबावबा समायनासिन नुबावगोन मेबी आफ्टार वान वीकनि उनावहाय फैयोब्ला नोंथांमोनहा जोबोद गोजोननाय मोनगोन गोसोखौ बेलासियाव फैनांगोन नोंथांमोनहा बिदिनो 2टा 3टाफोराव दा गोजां बोथोरावथ' साना दसेनो थ्रोब हाबोना माला माला हाबो फात्ताखौनो मिन्थिया नायदो बिसिबां समायना रमायना जोङो दा दिप्लाय बिलोनि सिङाव हाबबाय दा बन्द'खाय टिकेट लाथ'वाखै नामाथाय सिजोनावथ' टिकेटखौ लायो मानसिफ्रा फैजेनहांबायानो माथो नै बेटारि गारि लायै लायै बा गोबां मानसि दंफैसै अलरेडि बाइक खि बाइक गारि खि गारि थ' ओरै गारिनिफ्राय ओंखारबाय दा जों एसे नायदिंनोसै मा दङ बे दिप्लाय बिलोआव गोबांथार मानसि फैदों मानिबा मिटिं जादों माबा माबि बानायगासिनो दं बाहाय जिप लाइन ना मा जागोन जाखो बेलाय नैबे टावार नालाय बेनिफ्राय ओरैहाय दङ सासपेनसन ब्रिज लण्डन ब्रिज बड'लेण्डनि लण्डन ब्रिज नै बड'लेण्डनि लण्डन ब्रिज बे दैखौ मोजाङै फोसाबोबा आरो साबसिन समायना रमायना नुनो हागोन बे खोस्लिफानाफोरखौ बोखारजोबनो हानांगौ गोगोम मावो माथो नै गिजाखै नामा मोजांथार लेबु मोजांथार ना माबाफ्रा बायनोबो हागौ दंफांफ्रा बुरिबायना दै अखा सान्दुं नांनानै बुरियो औ बेफोर हाग्राखौ 12 मास जुदि साफा खालामनानै दोनोब्ला माने वाटार स्पट्स ना वाटार एक्टिभिटिस खालामनो हायो बाहाय जोबोद समायना रमायना आरो जों बाहाय फ्लटिं न'फोरबो बानायनो हायो नंगौना नङा फ्लटिं हाउस केरेलायाव माबा औ केरेला हाउस बोट थानाय बायदि आरो काश्मीरावबो जोंनाव बर'फोरनि जायगायाव एथ' मोजां समायना रमायना नेचारेल बिउटि दङ नेचारेल रिसोर्सेस दं होमब्लाबो जोङो माने उदाया बाहायनो रोङा माबा माबि न' लुबाय केन्टिन जागोन ना मा जागोन जाखो बेलाय
आरो ओरैजायबो हनै माबा बिल्डिं लुगासिनो दङ आरो वाटार टेंक जानो हागौ बेयो जिरायग्राया नै जनो हागौलै बेयो नै बायला जोब्बाय गैला मेंटेनेंस गैया गेस्ट हाउस बानाय नागिरदों दां बै बिल्डिंफोरा आरो दै टेंकी दङ गेस्ट हाउस बानायबा मोजां जागोन बेहाय बेनो जाहैबायमोन जिप लाइन नाथाय खामानि गैला दा माराम खाजोब्बाय सबस्र' थबस्र'सो जला जोबसिगोनदां बे खोस्लिफानाफोरखौ फुरा बोखारनानै साफा खालामजोबोबा ओरैबायदि समायना रमायना नुसिनबावगौमोन बेखौ हमारा मेहमान ऑल द वे फ्रॉम झारखंड ये बोडोलैंड का लंदन ब्रिज को देख के कैसा लगा ऑसम रियली बहुत ही ऑसम है और बोडोलैंड रियली मतलब कि अनएक्सपेक्टेड जो हमने जो सोचा था कि मतलब कि बोडोलैंड पता नहीं कैसा होगा बहुत डेंजरस मतलब कि सुनते ही लगता था बट लेकिन यहाँ आने के बाद सही में सारा एकदम परसेप्शन एकदम चेंज हो गया है ऑलमोस्ट मतलब कि जस्ट लाइक आवर झारखंड एंड बट हियर पीपल आर सो नाइस रियली पूरा मज़ा आ गया एकदम और ये लेक को देख के हाँ लेक को देख के ये बहुत याद आया ये ऐसे हमारे पास यहाँ पे मैथन डैम में भी है झारखंड में भी है रांची में भी है और क्योंकि झारखंड भी अपने आप में प्रकृति का बहुत सुंदर जगह है तो इसीलिए बहुत मतलब कि सिमिलरिटीज़ लग रहा है तो बहुत अच्छा लग रहा है बड'लेण्डनि लंदन ब्रिज को थाबायनानै फैबाय नै बाहाय माखासे एडभेन्चार एक्टिभिटिसफोरनि जिनिस दङ नाथाय बुरिजोब्बाय बिसोर बानायजानाय नंला नै बेफोरथ' सेस बायस'जोब्बाय दंफां दालायसोमोन बुरिजोब्बाय ओरैहायबो दङ जोङो बे जायगाखौ स्ट्रिक्टलि मेंटेनेंस खालामनानै दोननांगोन पिकनिक जानो फैयोब्ला जोङो स्ट्रिक्टलि बयबो जेसेबांखि जोङो जिनिस लेथ्रा लेथ्रि प्लास्टिकफोर लाबोआ मानो जोङो डास्टबिनाव गारनांगोन ओरैजाय जोबोद मोजां भिउ पइन्ट दङ नोंथांमोननो देखायनोसै आङो बेनो जाहैबाय दिप्लाय बिलोआ बाहाय दैया 12 दान थायो राननो रोङा गोबांथार ना गिदिर गिदिर मोनो बे खोस्लिफानाफोरखौ जों जुदि साफा खालामोबा हाग्राखौ रज' होआबा जोङो बिराद मोजां वाटार स्पर्ट्स खालामनो हागोन गोबांथार रोखोमनि वाटार एक्टिभिटिस खालामनानै जोङो रां खामायनानै जानो हागोन नोंथांमोनहा नुबाय बेसेबां समायना रमायना बियो एसे बेरायना फैबाय दिप्लाय बिलोआव जों बयबो बिल होनो बिलाथ' जाहैबाय फारौ जाग्राफोरनि रावसो जाहैबाय बे जायगाया जोंनि बड'लेण्डआव दं जों बेफोरखौ बर'नि नामाव दोननो नाजानांगौ दिप्लाय बिल होनालासिनो जोङो जुदि दिप्लाय बिलो होनोबा मोजां जागौ जोंनि बर' रावावनो आरो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों आं बिदिनो जोंनि ओरैजायनि मानसिफ्रा डिसिप्लिन गैया पिकनिक जानो फैगोन पार्टी खालामनो फैगोन जाखांनायनि उनाव मा खालामो बे डिसपोजल प्लेट काप प्लेट बिदिनो प्लास्टिक लेथ्रा लेथ्रि गारनानै थाङो डास्टबिनाव गारा आरो सोरबा लोंखांनायनि उनाव बथलफोरखौबो बुख्रुबनानै गारनानै थांलाबायो बियो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बेफोरबायदि खालामनाङा जोङो बेखौ मोजाङैनो साब सिखोनै दोननो नाजानांगोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांखि टुरिस्ट स्पट्स दङ जोङो बेखौ साब सिखोन लाखिनो नाजानांगोन जायगाफ्रा साब सिखोन थाबासो गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसि फैगोन आरो गोबां मानसि फैब्लासो जोङो इनकामबो खालामनानै लानो हागोन बेनि थाखायनो
जोङो साब सिखोन खालामनो नाजादिनि जेसेबांखि जोंनाव टुरिस्ट स्पट्सफोर दङ। दिनै आं बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो नागिरबाय। गोजोनथोंसै।